काजलगाव जोंहा साब डिभिजनाव सोलायनायनि मोनसे रेलि जानो थांगासिनो दङ आरो बे रेलियाव रोजा रोजा जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बाहागो लादों। बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि रायजोफ्रा बाहागो लादों आरो बिनि गेजेरजोंनो दिनै मेसेजआ क्लियार जागोन जे काजलगाव साब डिभिजननि सिङाव जिखिनि जोंहा सीट दङ मोनसेबो सीटआव एबार बिपिएफआ देरहाया इउपिपिएलआनो देरहागोन आरो इउपिपिएलआनो मोनसे गोख्रों सरकार दागोन बियो रोखा जाबाय। बर्थमान पृथ्वी राजआ बिटिसिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बिराद गाज्रि माबा सोगासिनो दङ बेनि सायाव मा बुङो? बे पृथ्वी राजनि खोथाखौ लाना रायजो राजाफ्रा जेबो साना बियो गावनो गावनि भबिष्यतखौ धंस खालामगासिनो दङ। दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन जौ बथल लोंनायनि फेसबुकाव हगारो बेबायदि मानसिया समाजाव जेबो गोनांथि गैया। दिनैनि दिना रंजानायनि जागायनायनि सान मानोना दिनैनि साननि गेजेरजों चिरां जिल्लानि मोनब्रै समष्टिया देरहासारनायखौ फोरमायखाबाय। बेल' नङा जोङो 27निफ्राय 32टा सिट लानानै जों देरहानो थांगासिनो दंखायो। मोनफ्रोमबो जिल्लायावनो जोङो बाइक रेलिखौ खालामदों आरो दिनैनि बाइक रेलिया जोंनि टारगेटनिख्रुइ 2000 बारा जादों। जोङो 5000ल' लादोंमोन नाथाय 7000 फैबाय आरो फैगासिनो दङ। दुखुनांथाव जों टाइम नेनो हायिनि थाखाय बावैसोनो जागायसिगोन। जिखियानो जायाथों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौसो रोखा खालामनो नागिरदों। दिनै बिपिएफ हान्जाया गावसोर जेननायनि लामायाव फैखाबाय। मानोना खाम्फायाथ' जोंनि 14 नं चिरां दुवार बियाबावहाय 9000नि बारा मोनथारबाबो बियो 10000नि खाथियाव थांनो हागौ। मानोना जोंनि इउपिपिएल हान्जानि दिनैनि केडारफ्रा एबा मेम्बारफ्रा 27000 जाखाबाय। जोङो दिनै गाबोन जइन जानो गोनां 2 तारिखआव जोंनाव 1200 जन बिपिएफनि हार्डकर केडारफ्रा मेम्बारफ्रा जोंनाव जइन जाफैगोन। 2 तारिखआव नोंथांमोनखौबो वेलकाम बानायखाबाय। 2 तारिखआव नोंथांमोना नुजाफै जोङो लैहोर जोङो रंजामाखौ एसे मानिनि। ओमफ्राय जोंहा मोनसे गिनाय फैदों बिपिएफनि सायाव। बिथांमोना जेननायखौ रोखा नुखाबाय आरो जेनखांनायनि उनाव जों सरकार दानाय लोगो लोगोनो बिथांमोननि सायाव जोङो माखासे एक्सन लागोन जायनि जाहोनाव हाग्रामा आरो बिथांनि बाहिनिया एबा रौनियाफ्रा जेल जागोना फ्राय रोखा। बेखायनो बेखौ गिनानै बिथांमोना इलेक्सनखौ माबा मोनसे जाहोननि गेजेरजों दावराव दावसि लाबोनायनि गेजेरजों दाङाबाजि लाबोनायनि गेजेरजों फासायनो हायो नामा बेखौ बिथांमोना नाजागासिनो दङ। मानोना हर थांनानै बिथांमोना सिगि सग' खालामनानै मानसिफोरखौ इउपिपिएलनि जथुम्मायाव थांनाङा, इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाङा, बिथांमोननि स्टिकारखौ सिथाबनाङा बेफोरबायदि गोबां धमकी होगासिनो दङ। না পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱে ক্লজ নাম্বাৰ 7.2ৰ কথা কৈছে। মই পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱক এটা কথা সুধিব বিচাৰোঁ কোনটো ক্লজত তেওঁ কৈছে ইভেকশ্যন কৰিব ক্লজ নাম্বাৰ 7.2ৰ থ্ৰুৱেদি ক'ত কৈছে যে ইভেকশ্যন হ'ব? ইয়াত ইভেকশ্যন শব্দও লিখা নাই। নন বড়ো কথাও কোৱা নাই, ট্ৰাইবেল নন ট্ৰাইবেলৰ কথাও কোৱা নাই। গতিকে সি বনাই মেলি কোৱা কথা। সকলোৱে আজিকালি শিক্ষিত, গতিকে আমি শিক্ষিত সমাজৰ শিক্ষিত মানুহ হৈ পেলাই আজিৰ দিনত সকলোৱে বুজি পাইছে যে কি কয় এইটো এটা আমাৰ ইউপিপিএল দলৰ ছাপৰ্টাৰসকলক পৰিকল্পনা কৰি পেলাই পৰিকল্পিতভাৱে সিহঁতে মানে মানুহক পুচলাব বিচাৰিছে। কিয়নো তেওঁলোকৰ কেৰেক্টাৰটো বিপিএফৰ কেৰেক্টাৰটো বিপিএফ পৃথ্বীৰাজ নাৰায়ণ দেৱটো আজিকালি বিপিএফৰ সন্তান হয়। হাগ্ৰামাৰ মানে বড়ো ভাষাত কয় চালা গোটেই। গতিকে হাগ্ৰামাৰ কথা তেওঁ ক'বই আৰু বিপিএফৰ কথা তেওঁ ক'বই, আমাৰ বিৰোধী ক'বই, সেইটোতো মানে স্বাভাৱিক। दिनैहाय चिरां जिल्ला इउपिपिएल दलनि हांख्रायनायाव दिनै जोङो काजलगाव रुरेल स्टेडियामनिफ्राय आमगुरि निसिमानि आमगुरिसिम थांगोन। बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा दिनै बाइक लानानै नुजाफैदों हाजार। दा बेजों जोङो बेखौनो प्रमान खालामनो नागिरदों जे जोंनि इउपिपिएल दला काजलगाव साब डिभिजनाव बा 13 नम्बर 14 नम्बर 15 नम्बर आरो 16 नम्बर बे मोनब्रैबो समष्टियाव इउपिपिएल दला दिनै देरहानाया खाथां जाबाय। बेखौ जोङो रायजोनो दिनै खिथानो नागिरदों आरो बेवहाय काजलगाव कुनु बेलेग दलनि कुनु केन्डिडेट देरहानो हाया। जोंनि इउपिपिएलआ मोनब्रै समष्टियाव जों देरहागोन बेखौनो जों प्रमान खालामनो नागिरदों। नियार एबाउट 6000 जों मैया दिनै थाव सोखाजोबदों आरो बे थावनि कुपन हरनायाव जों हिसाब मोनबाय। नियार एबाउट 6000 बाइक दिनैहाय रेलि जागोन। मेन उद्देश्यआ बेनो जे इउपिपिएल दला जोङो काजलगाव साब डिभिजनाव बा मोनब्रै समष्टियाव जोङो जि देरहागोन बेखौ जों प्रमान खालामनो नागिरदों। रायजो राजाफ्रा जे जों दङ बेखौ जोङो बाइक रेलिनि दारै दिनै प्रमान खालामनो नागिरदों। बिटिसि थागिबि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि
खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनै जोङो परिबर्तननि मुङाव जे सोलायनायखौ नांगौनि थाखाय जों आइजो माहारियाबो हौवा माहारिनिफ्राय खम नङा बेनि सिनायथिखौ जों होनो नागिरदों जे जोंबो समान समान स्कुटि सालायगोन। मानो होनबा किसुमाना बाइकबो रोंगौ नाथाय बाइकआव दख'ना गाननानै सालायजायैखाय जों स्कुटि सालायगोन आरो बेसेबां गोलाव जे हौवा माहारिफोर सालायगोन बेसिबांसिम जोंबो सालायनो होननानै जों आवगायदों। आरो दिनै जोङो चिरां जिल्ला हिसाबै नैबेखौ फोरमान खालामनो नागिरदों जे चिरां जिल्लायाव मोनब्रै समस्तियाव जोंहा माने इउपिपिएल दोलोआ देरहाबाय होननानै जोङो बे फोरमानखौ होनो नागिरदों। मानो होनोबा गोबां रायजो राजा आइ आफाया ओंखारबोदों जे लैहोर लैहोर सोरबाया सालायनो रोङाबाबो बिथांमोना गारिजों गाखोगोन। आइजोफोराबो ओंखारदों आरो गोबां बाइक सालायनानै जोङो फोरमानखौ होगोन जे दिनै जोंनि चिरां जिल्लायाव बिपिएफ हान्जा बा गुबुन गुबुन हान्जाया देरहाखाया आरो सेरावनो फैनो हाया बिनि फोरमानखौ होगोन जोङो जे जोंहा चिरां जिल्लायाव मोनब्रै समस्तियावबो जोङो 100% देरहाबाय बेखौ जोङो फोरमानखौ दिनै होनाय जागोन। जे माबायदि आइजोफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोनदों? आइजोफोरा बयबो रायजो राजा आइ आफायानो नुदों जे सोलायनायखौ नांगौनि थाखाय गोबां मेल मिथिङावनो होन बा गेदारिङावनो होन दिनै रेलि थाबायनाय रेलिफोरावनो होन जोङो 60, 70, 80% आइजोफोरा बाहागो लादों। मानो होनबा जोङो बिमा माहारिया जेब्लायबो सुख सान्तिखौ लुबैयो, दावराव दावसिखौ लुबैया, जे गोजोननायखौ लुबैयो। जोङो एबार इउपिपिएल दोलोआ जोङो रायजो राजा आइ आफानो गोजोननायखौ होगोन, मोन्थायखौ होगोन होननानै जोङो थांखि लादों जे मोनफ्रोमबो जे जोंनि बिमा माहारिया 17 बोसोराव जि मोन्थाय मोनाखैमोन बे मोन्थायखौ जोङो बिमा माहारिनो होनाय जागोन। जे जोंहा संबिधानाव जेरैबायदि दं 33%, बे 33%खौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मोननो हागोन बे रोखा जानानै थाखाबाय।